जों बयबो मिथिगौ जों बयबो मिथिदि मबाइला जोंनि जिउखौ कन्ट्रल खालामगासिनो दङ जोंनि समखौ नष्ट खालामगासिनो दङ आरो लासै लासै जोंनि मेलेमनि साननो हानाय गोहोखौबो नष्ट खालामगासिनो दङ फार्स्ट पइन्टआ जादों जोंनि मेलेमा गोसोआव लाखिनो हानाय गोहोआ गोमागासिनो एबा जोबस्रांलांगासिनो जों बयबो मिथियो आथिखालाव मबाइल बाहायनाया गोनांथार जाबाय होनना मानोना दाना गासै खामानियानो मबाइलावबो जाजोबसै ओरैबायदि जाबाय बे नोंनि गोसोसो नाथाय नोंथाङा बे बाथ्राखौ मिथिगौ ना मबाइलखौ 100% बाहायनायाव 30%ल'सो खामानिया मोजां खामानियाव बाहायजादों आद्रा 70% बाहायनाया नोंनि बेसेन गोसा समखौ बरबाद खालामगासिनो दङ बे भिडिअखौ फुरा जोबजासिम नायलां मानोना नों बे भिडिअखौ नायखांनायनि उनाव नोंनि मबाइला नोंखौ नङा नोंसो नोंनि मबाइलखौ कन्ट्रल खालामगोन आरो नोंथाङा जोंनि भिडिअखौ दिनैसो नायसंदोंब्ला लाइक खालाम चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै ला लोगोफोर नाथाय मबाइल बाहायनायाव जेबो प्रब्लेम गैया नों माब्लाबा आन्दाज खालामदोंना जेब्ला नों खायसे खामानिनि थाखाय मबाइलखौ दाङो स्क्रिन अन खालामो अब्ला नों बे खामानिखौ बावगारना गुबुन खामानियावसो थाङो एबा गुबुन एप्सफोरावसो नायफ्लाङो आरो 15 मिनिट 20 मिनिटसो टाइम बरबाद खालामनायनि उनाव नों गोसोआवनो फैनाय नङादि नों नोंनि मबाइलखौ मा खामानिनि थाखाय दांदोंमोन नोंनि मबाइलाव जा एप्स दं बेफोराव जा नटिफिकेशन दं फैनानै दङ जायफोर एप्सफोरखौ नों बाहायबाय थादोंमोन एबा बांसिन समखौनो नों बैफोर एप्सआव टाइम गारबाय थादोंमोन आरो नोंनि सम थांनायखौनो थालखौनो मोना बैफोर एप्सफोरा गावसोर रां खामायनो थाखाय गोबां समखौनो नोंखौ अनलाइन लाखिबाय थानो थाखाय नाजाबाय थायो बिदिनो माखासे नेमफोर दं जायखौ जों हुदा जालांबाय एबा नों एलार्म होनो थाखाय मबाइलखौ दांबाय अब्ला नों फेसबुकआव 15 मिनिट 20 मिनिट टाइमखौ बरबाद खालामना इन्स्टाग्रामाव 10 मिनिट 15 मिनिट टाइम गारना वाट्सएपआव 20-30सो मेसेजनि रिप्लाइ होनायनि उनाव नोंनि मबाइलनि स्क्रिनखौ अफ खालामगोन बेबायदिनो आरो जेब्ला माबाफोर नटिफिकेशन फैगोन अब्ला आरो फिन मबाइलखौ अन खालामना सिखारफिनगोन बेबायदिनो मबाइला नोंनि जिउखौ कन्ट्रल खालामगासिनो दङ जोङो बायजोआव ओंखारलांनाय गेलेनाय बायदि हुदाफोरखौ गारबाय मानोना बेनि जायगायाव अनलाइन गेमखौनो गेलेगोन लोगोफोरखौ लोगो हमहैनायखौबो बाद दोनबाय गोसोआव लाखिनाय गोहोआ खमायलांगासिनो घन्टा समा बरबाद जागासिनो आरो फरायनायाव गोसोखौनो जला आरो मा दंबावसो जोंहा बरबाद जालांनाय मा नों डिजिटेल कम्पानिफोरजों आखाइ हमज्लायलायना लोगो जानो लुगैदों नामा जुदि लुगैयाखै अब्ला बेनि ओंथियानो नों बैफोर एप्सफोरखौ आनइनस्टल खालामदो एबा बैफोरनि नटिफिकेशनखौ अफ खालामनानै लादो मानोना बैफोर नटिफिकेशनफोरानो नोंनि गोसोखौ बोबाय थायो जेब्ला नों मोनसे खामानिनि थाखाय मबाइलखौ अन खालामदो अब्ला बेनि सिगाङावनो गोसोआव सानदि नों मबाइलखौ मा खामानिनि थाखाय दांदोंमोन खामानिखौ मावखांनायनि उनाव मबाइलखौ दोनफिनदो आरो बेरायथिंनायाव मबाइलखौ थुनाय उन्दुनाय समाव मबाइल नायबाय थानाय बेफोर गासैखौबो गारजोबदो फरायनायनि थाखाय नाय गियान लानो थाखाय नाय आरो नलेज लानो थाखाय नाय मोनबो मुवायानो बे बुहुमाव मोजां एबा गाज्रि थाया खालि बियो जोंनि बाहायनायनि ओंथिनि सायावसो सोनारो अब्ला नों मबाइल दांनायनि ओंथिखौनो सोलायदो बियो नोंनि थाखाय जिउआव गोबां थारैनो सोलायनाय लाबोगोन आरो भिडिअ नुनाय बायदि नोंनि जिउआवबो गोरोबदोंब्ला जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालाम आरो खोनासं आंनि बेबायदि गोदान गियान होग्रा एबा नलेज होग्रा भिडिअ सानफ्रोमबो मोनबाय थानो लुगैदोंब्ला भिडिअखौ थारैनो लाइक खालाम आरो जोंनि मौसुमि राजा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला आंखौ फिन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय बेखिनियानोसै थेंक्स फर वाचिं